फैगौ 8 जुनाव जानो गोनां जोंनि कक्लाबारि समस्तिनि जि उफेरा जि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बिनि थाखाय जोङो दिनैहाय UPPL, BJP आरो GSP मोनथामबो हानजाया लोगो नांनानै जोङो सासे बिजाथिखौ बेहाय दिखांनो थाखाय जोङो फोसावनो दिनै ओंखारदों आरो दिनैहाय जोङो UPPL, BJP आरो GSP मोनथामबो हानजानि दैदेनगिरिफोर बेवहाय दङ। आंजों लोगोसे जोंहा BJPनि मानगोनां सासे MLA आरो गिबि मन्थ्रिनि सासे पलिटिकेल सेक्रेटारि दंफैयो जयन्त मंगल बरुवा बिथां आरो जोंनि गेजेराव दङ GSPनि सासे लेङाइ आफादगिरि घनश्याम दास बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो EMबो आरो जोंजों दङ जोंनि UPPLनि सासे EM राकेश ब्रह्म बिथां जोंजों MLA दङ जलेन दैमारि आरो बाक्सा जिल्ला BJP, GSP आरो UPPLनि बाय दैदेनगिरिफोर दङ समस्तिनि गासै रायजो राजाफोर दैदेनगिरिफोर दंफैयो। जों जयैनो दिनैहाय जों सासे व्यक्तिनि नामखौ दिनै फोसावनो ओंखारदों बिथाङानो जाबाय मन्टु बर' बिथाङा कक्लाबारि समस्तिनिनो बिथाङा सासे समाज सिबियारि आरो मोनसे समावहाय समाजजों गोरोबनानै खामानि मावबोग्रा सासे गोख्रों दैदेनगिरि बिथांखौ जोङो फैगौ जे कक्लाबारि समस्तियाव जानो गोनां जि मोनसे उफेरा बिसायख'थि बेनि सासे बिजाथि महरै जों दिनै फोसावनाय जाबाय। दा जोङो मिजिं थिदों जे मोनथामबो हानजाया लोगो नांनानै जे फोसावनाय जे बिजाथि बियो गोख्रोङै देरहासारगोन आरो कक्लाबारि ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रा बेखौ गनायगोन आरो देरहासारनायाव बयबो मदद होगोन। आरो जों बयबो मिथिगौ जे आसामाव जोङो मोनथाम मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव गोख्रों दैदेननायाव आसामाव मोनसे गोख्रों सरकार दिनै सोलिगासिनो दङ। बेवहाय जोङो UPPL हानजायाबो बाहागो लादों जोंनि मन्थ्रिबो दङ आरो BTRआव प्रमद बर'नि दैदेननायावहाय जों दिनैहाय UPPL, BJP आरो GSP मोनथामबो हानजाया जयैनो जों दिनै सरकार सालायगासिनो दङ। जोंनि सरकारा मोजाङै सोलिनानै दङ आरो कक्लाबारि बाइ इलेक्सना जानो गोनां जानायनि खारना जाबाय जे प्रमद बर' बिथाङा जिहेतु मोननै समस्तियाव देरहादोंमोन गयबारियाव आरो कक्लाबारियाव। दा मोननैबो समस्तिनि गेजेरावहाय मोनसे समस्ति कक्लाबारिखौ बिथाङा रिजार्भेसन होनानै हगारनांगौ गोनां जादों आरो बिनि थाखायनो दिनैहाय उफेरा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। थ' नेम बायदियै फोसावबाय गाबोनहाय नमिनेसन साबमिट जों खालामनाय जागोन नमिनेसन होनाय जागोन। गतिके जों दिनैहाय रायजोनो जोंनि जि जौथ' जे केन्डिडेट बेखौ जों दिनै फोसावनाय जाबाय आरो बिथाङानो जाबाय मन्टु बर'। जेबो गुलाय गुजाय गैया UPPL हानजाया खोब आब्रुथियै खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो जों मावलांबाय थागोन। बिजाथि बिनाया गोबां दङ बेखौ जोङो गनायो आरो बे बिजाथि बिग्राफ्रा बिखागोनानो आरो बिनाया गाज्रि नङा जे बयबो गेलेनो लुबैगोन आरो हानजाया मोनसे डिसिप्लिन भाबै बेखौ सायख'लायनायनि गेजेरजों सासे बिजाथिखौ जोङो सायख'नाय जायो। दा जोंनि UPPL हानजायाव जायफ्रा दिनै बिदोंमोन बिथांमोनखौबो जोङो मोजाङै सावरायलायबाय जोंनि दोलोनि गेजेराव जों मोजाङै सावरायलायबाय सावरायखांनायनि गेजेरावहाय जोङो सासे व्यक्तिखौ जोङो दिनै थिग खालामदों बिथाङानो जाबाय मन्टु बर'। दा गतिके जायफ्रा बिनानै मोनाखै बेवहाय दुखु मोननायनि बाथ्रा गैया बिथांमोना जोंनि दोलोनिनो साफा दैदेनगिरि फैबाय थानाय समाव जों ज'यैनो खामानि मावगोन आरो दोलोआ साफ्रोमबो दैदेनगिरिखौ सोरखौ बबेयाव दोननांगौ सोरखौ बबेयाव खामानि मावनांगौ बिनि थाखाय दोलोआ जोंनि हानजाया सानबाय थानाय जाया सानगोन। गतिके नैबे बिजाथिखौ लानानै नैबे बिसायख'थिखौ लानानै जोंनि बिजाथि बासिनायाव खुनु गोनो गोथो जेबो गैया। मन्टु बर' बिथांखौ जों हानजानिफ्राय थिग खालामनाय जाबाय। दिनै BJPनिफ्राय आरो GSPनिफ्राय जोंखौ मदद होनो ओंखारगासिनो दङ। इभेन जायफ्रा दिनैहाय गोबां बाथ्रा बुंबाय थानाय जादों गुबुन दोलोफ्राबो बिथांमोनाबो जोंनि नैबे सरकाराव जौगानायनि सार्थ'आवहाय बयबो जाथि जन'गस्थ' जयै खामानि मावनांगौनि सार्थ'आवहाय जोंनि UPPL, BJP आरो GSPनि जि बिजाथि मन्टु बर' बिथांखौ देरहासार जानो थाखाय दिनै गोबाङानो थियारि जानानै दङ। जोंथ' आसा थिदों जोंनि मोनथामबो हानजानि जाय बिजाथि मन्टु बर'आ बे मन्टु बर'खौ देरहानायाव बयबो हानजाया मदद होगोन। जोङो BPFखौबो खावलायगोन जे बेथ' मोनसे उफेरा बिसायख'थिसो बे बिसायख'थिया ना सरकार सिफायनो हायो ना बे बिसायख'थिया सोरखौबा नोङो बिर'धि पार्टिखौ नों मदद खालामनो हायो। बे UPPLनिनो मोनसे सिटखामोन देरहानाय सिटखामोन। गतिके बेखौ लानानै गोनो गोथो जानांगौनि बाथ्रा गैया आरो बर' अबर'नि बाथ्रा गैया। दिनै GSPआ जोंजों दङ BJPआ जोंजों दङ जों UPPLआ जयैनो खामानि मावगासिनो दङ। गतिके आथिखालाव BTR ओनसोलाव बर' अबर'नि जेबो प्रश्न गैला बेयो जोब्बाय बे सेप्टारा फैला आरो BPFआ जेखौ साननाय जादों बिजाथि होनो थाखाय जों खावलायगोन बिथांमोनखौ जे फैबाय थानाय समावहाय BTCनि सान्थि BTCनि जौगानायनि बागै जुदि बिथांमोनाबो जुदि सिन्था खालामदोंबा एबारहाय
जोङो नैबे मित्रजोतनि जि केन्डिडेट मन्थ्रिफोरखौ जाहाथे देरहानायाव मदद खालामो आरो जों मोनसे बाथ्राखौ मिथिगौ जे बिपिएफआबो आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जि सरकार बेखौ एसेम्ब्लियाव फ्ल'र कर्डिनेसनाव बिथांमोना अलरेडि हाबबाय बिथांमोना आसाम सरकारखौ मदद होनो होननानै बिथांमोना अलरेडि दिनैहाय खोथाखौ बुंबाय थादों गतिके आसाम सरकार बिटिसि सरकारजों जयैनो खामानि मावगासिनो दङ गतिके बे बिथिंखौ नायोब्ला जों आसा थिदों जे कक्लाबारि बे उफेरा जि बिसायख'थि बेवहाय बिथांमोना कमप्लिटलि जोंनि बिजाथिखौ मदद होगोन होननानै जों आसा थियो